माने बियो माने गोसोथोनाया माने साख्रिजों गोसोथोलायोमोन ओमफ्राय मा खालामनो माने माखा हौवाजों हाबा जायो आरोखि सिख्लाया ओमफ्राय बेसोरा एसे दुखु जानानै एसे लोंग्रा जाबाय दा बेखौ नांगौ मेथाइ लिरनो दोननायखाय नों लिरना खनलाबायो होननानै आं ओमफ्राय खनो आरोखि माने जाफैनाय माने 7 बोसोर गोसोथोलायबायमोन ओमफ्राय बिराद गाज्रि सानदों आरोखि ना हौवाया आंनि लोगो नालाय माबानायाव मा होनो बिराद गाज्रि सावदों हिनजावखौ आं बुंथ'ला दिनैहाय नाङो ना नाङा गावसिनि खोथासै दा गोदान हाबा जालायनाय ना बिराद गाज्रि सावदों मिथिबाय माने हौवाफ्रा बेखौ सावदों आरोखि ना गुबुन हौवाजों थांबा दा ओमफ्राय एसे बुजिलायदों Anh thằng cái cũng không được. Cái này, anh thằng thằng gì chứ?